हेलौ लोगोफोर बयखौबो आंनि बिखा बिख्लो गोरबो बिखासिनिफ्राय खुलुमहरनाय जाहैबाय। जियानो जाया मानो बाथ्राया जाहैबाय, जेब्ला आं गोदो 5-6-4 थाखोआव फरायो अब्ला आङो मोनसे हिन्दी बिजाबनिफ्राय मोनसे दोंसे खन्थाइ आङो गोसोआव लादोंमोन। मोजां मोननानै आङो बे खन्थाइखौ, गुबुन खन्थाइखौ आं गोसोआव गैला, दा बे खन्थाइखौ आं साबसिन मोननायलाय आं गोसोआव लादों। दासिमबो सम सम आङो गोरबोजों गोरबो आवरायबाय थायो। जोंनि श्रेणिनि मानसिफ्रा जेब्ला बै समाव फरायोमोन अब्ला बयबो फरायनो मोनदों जानांगौ बे खन्थाइखौ। गोसोआव थानो हागौ बयबो, बा सोरबा थानो हागौ सोरबा थाया जानो हागौ। खिन्थु दानि मानसिफ्रा फरायनो मोनला, बिजाबा गैला, गोदोसो दंमोन। बै हिन्दी बिजाबनिफ्राय मोनसे खन्थाइ आरो बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय सवेरा आरोना। दा आं बे खन्थाइखौ आवरायनानै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो सानदों। जाबाबो जायाबाबो गारामायाबो एसे थसेब जादों, आवाजआ बारा मोजां जायाखै। जियानो जाया मानो आं आवरायनोसै। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय सवेरा आरोना। दा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबदो, आं आवरायग्रोसै आरोना। सवेरा शुरू हुआ सवेरा, बीती रात मीठा अंधेरा, खिली फूल खिली गोद काटी चिड़िया मिलकर संगो, आंखें खोलो मुन्ना प्यारे सुना बुलाते बच्चे सारे जगो सबरी बोली बात सीखी अच्छी बात। बेनो आरो खन्थाइया। नोंथांमोना माबायदि मोनखो खन्थाइखौ? मोजां मोनदोंबा बयबो नायनानै लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्टखौ खोन्थाहरदो। मोजां मोनदोंबा मोनदों, मोनाखैबा मोनाखै। खोन्थाहरबासो आंबो मिथिगोन, नङा होमबा? दा सोरबाफोर गोसोआवबो थानो हागौ आरोना। मेरला खन्थाइ दंमोन गोदोनि, दानि बिजाबनिफ्राय गोदोनि बिजाबनि खन्थाइया साबसिन आरोना। थारमाने एसे अर्थ गोनांमोन। दानि खन्थाइया बिदिद्राय माबानाय नंला। जियानो जाया मानो दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना। दा नोंथांमोना बयबो सापर्टल' खालामदो। गोजोन्थों।